खावलायनायखौ बे थान्दै रेजिस्ट्रेसन खालामनाय जायगायाव रेजिस्ट्रेसन खालामफैनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। मानिजाथाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बियाबनिफ्राय नुजाथिफैनो हानाय थान्दै नोंथांमोनखौ जोंनि मेन पेनेलनि सोनाब सा खनाखौ सिबिनानै हारिमु हान्जा सुनायाव दैदेननो थाखाय आं खावलायहरबाय। दा आथिङा लेंग्रा अब्लाबो बेखौ रावबो फेजेन हाया। जों सेंग्रायाबो बिथांजों जों खारफा हाया। बै समनि दरं जिल्लायाव बिथांनि मावनायनि सिमा गैया। हरखौ सान खालामनानै जोंखौ दैदेनबोग्रा उदालगुरि जिल्लानि दानि बिजिरसुंखुलि माइदांगुरिनि जिथु गोथार बाथौ थानसालि बिनि हाखौ हाग्रा एवस्रांनो जोंखौ बोबथिं बोबथा लांफाग्रा, नांगौबानो लुखुर लुखुर सोरनिबा जुगिदि खबर हरग्रा दानि बायदि मबाइल गैया। बे समावबो जोंखौ लेंहरनानै हाग्रा एवस्रां होग्रा, आथिखालनि जोंगा मागा बाथौ थानसालि गायसननायनि बिथाखौ थिग खालामग्रा, आथिखालाव लुबाय थानाय भैरबकुन्दनि बाथौ थानसालिनि हाखौ थिग खालामग्रा, आबाद मावहोग्रा आबौ सिरि दैमारि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय गुरैयै खावलायबाय। दासिमबो मेंनो रोङा। जों ओंखारगम लानो हायाबा दाबो रायो सेंग्रा मानसिफ्रा मानो लेंग्रा होननानै। गाव नाथाय लेंग्रा होननानै मानिनानै लाया। दासिमबो बुंबा रागा जोङो, आंखौ रागा जोंदों, दा रायगोन बे आंखौ। जियानो जादोंला जोङो एबाराव थांनि जोंनि अल बाथौ रिलिजियास इउथ एस'सिएशन, जोङो आब्रिया होननानै बुङोमोन। बे समाव मिरु गौथुमाव लाइमोन आफादानो गैयामोन। जाय समाव लाइमोनफ्रा सिरि उन्दुनानै दङमोन, धोरोमनि सान्थौआ लाइमोननि थाखाय गोनांथि गैया होननानै सानोमोन जोङो। बे समाव जोंखौ उन्दुनानै थानाय सेंग्राफोरखौ फोजाखांग्रा जोंनि एडहक कमिटिनि उनावनो आफादगिरिनि बिबानखौ गोलाव सम मावबोनाय दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि फोसावदिं नेहाथारि, जोंनि फुजिनां, जि समाव जोंखौ सान्थौनि बागै दर्शननि बागै जोंखौ फोरमायबोबाय, दिनै बे आवथासिम जोंखौ लाबोनानै होफैबाय बिथां गेदेमा आदा कृष्णकान्त बर'। बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय।
Nang nginaw ka man eh.